जय जाथों आइ फिसा हिन्जाव नोंहा आरज गाबखांबाय आइ औ आफा दे आफायाथ' साबो मोनलोङाखै ओहो र' आफा आं सा फुदुंहैनि थां फुदुंहै थां हाय लोगो गुड मर्निं हाय गुड मर्निं फुंजानि मा आथिं लाबोदों दे आदै खुलुमबाय हामबायसै औ लोगो दिनै बेरे फुंजा मा खौरां फैनांगौ जानायखायथ' फैदों मेडाम नैबे खौरां बिलाइखौ फरायलाय बोरो मानि खौरां बियो मा खौरां आइ बेथ' जोबोद गोजोनथाव खौरां बिबारि I am so happy लोगो आं मेट्रिक आनजादखौ फार्स्ट डिभिजनाव पास जाबाय आइ मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजनाव पास जाबाय आइ औ आफा नैबे खौरां बिलाइयावनो होदों जय जाथों आइ अरायबो जय जाथों नोंनि जिउआव गोलाव जाथों आयं बिबारि नोंनालाय औ बिबारि नोंनियालाय नायदो मोजाङै बिबारि नोंनाबो माथो मोजां रिजाल्टआलाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै नोंसोर सानैनि रिजाल्टखौ खोनानानै हाय डेमु हाय जेथो मा खबर नोंना रिजाल्टआ माबायदि गैयालै बे बोसोरावबो माथो रल नम्बरा सफैयासैलै हाब देग्लायजों 18ल'सो जादों फेला नोंनालाय बेथ' जोबोद दुखुनांथाव आंनिया मोजाङानो हंला नोंनियालाय गैयालै दैमु आंनाबो मा खालामबावनो जेथोजों नोंजों दुब्लियाव हालेहैबानो जाबाय दाथ' दैज्लांबो सफैखाबाय ओइ बिबारि थ'थानि बाय जेथो बाय हंला बाय स्वीटहार्ट हाब खोनासै नामाब्रा नोंसोरलाय बिबारा दे मा बुंलांखो रथ' बिसोरखौ एसे बिरनो होबाव बेखौ नुबाथाय मारै जायो माय हार्ट दैमु जि जौबायब्रा फुला आमफ्राय जौसिसो जालायलांबाय नोंखौनो लागोन आं मोनाब्ला जोबलागोन रावखौबो गिखाया माबा थुदो फाग्ला बाख्रि खुन्थिया हाब बे गेटआ खेवबाय जाफ्रा मा खाज'ज'य हिन्जावा सोर थाब फैद' फाग्ला मा एफा खामदाब थैनो थांनो बादिलाय खामानि मावनाङाथ' बारखोनो रोङा नोंलाय रोङा आङो आरो फैसा लादों लायाखै लाबाय आं न'लाय माबा बायना होनांगौ बाया माथो आं नोंनो र' फाग्ला बारखोनानै ज' होला नामा फाग्लिया जि मेजेम बरहा जालायखो मा जानला मोनला सालायनाय बेलाय आइदै फाफिफ्रा बिदि सालायो फाग्ला दहायनो बुंखादोंमोन आं गावनो गिलिर जानाया बारा सालायनो रोङा आइदै बानलु हायथाथानो फाग्लाफ्रा बिदि सालायो साइकेलखौ आयु माथो मादैसो आयै हा बाहा थांनांगौ जाखो हाथायाव नाम्बार 5 र' फैलालाय थाथ'दो मादै जानसैलाय
गाखोलाबो आं नोंजों नोंखौबो बारखो खालामो मिथिबाय फाग्ला फाग्लिफ्रा थांनो लोगो नङा होमबा औ दे बिदिब्ला आया मा जाखो बेलाय आब' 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 मा जादों नोंहा गारांखौ थैनो हो आब' नोंहा मा जादों बेबायदि गावनि आगोमा जिउखौ मानो फोजोबना लानो नागिरदों नों आंखौ मानो हमथादों मोनफिननो गैयै जिउखौ मानो फोजोबनानै लानो नागिरदों नों जायखौ आं गावनि आंगो साननानै मोजां मोनदोंमोन बेनो आंखौ दिनै बोरै खेबसे खालामबाय आं बे संसाराव बोरै थांना थाबावनो नों मोजां मोननायनि थाखायनो दिनै नों बे बेसेन गोसा जिउखौ फोजोबना लानो ओंखारदोंना नों दा जेबो बुजिनाय नङा बिनानाव मोजां मोननायनि अरगें अरा दोहो दोहो खामग्लिगोन अब्लासो बुजिगोन नोङो सानदों नामा थैनानै दंब्लानो दि नोंनि बे दुखुआ जोबनानै थांगोन सोर बे सेंग्राया आब' आं नोंखौ हेफाजाब खालामगोन आब' नों मा हेफाजाब होनो बिनानाव बियो आसाम पुलिस मावो बियो फातगाव थानायावसो थायो नों हानाय नङा बिनानाव जों हिन्जाव माहारिसो अ जों बिदिब्ला जों हिन्जावनि फिसा होननानै जोंनि मेगननि सिगाङाव बेफोरबायदि इनाय अनागारि जाथायखौ नुनानैबो मेगन मोसेबनानै थानोसै बेबायदिबा बिमा माहारिया बे बुहुमनिफ्राय गोमोरजोबगोनसो बेबायदि जों गिनानै फावसायनानै थायोब्ला जों हौवाफोरनि गेलेग्रा बेसादसो जागोन थौ आब' जों थानाव थांनि आं दङना आं हेफाजाब होगोन फै सार दङ ना हाबनो हागोन ना सार औ हाबनो हागोन मानोबा फैदोंमोन औ सार नैबे गासै रिपर्ट बिलाइखौ होनो फैदों रिपर्ट बिलाइ मानि रिपर्ट बिलाइ सार नोंथांमोननि बे थानायावनो नोंथांमोन बायदि बिथां श्री अलंबारनि मुङै गांसे बेरेखायै रिपर्ट बिलाइ प्लिज सिट डाउन जागोन सार ओइ मेजर सारा मानोबा नांगौमोन आंखौ थां गोख्रै अलंबारखौ लेंना लाय आंनिसिम जागोन सार ओइ अलंबार सारा नोंखौ लिंहरदों मानोबा लेंहरदोंमोन आं मिथियालै हिनजावफोर सानै दंफैयो सारा आंखौ मानोबा लेंहरदोंमोन औ बिसोरखौ सिनायो नों लाइस्रिया सोर सिनायो सार नाथाय लाइस्रिजों आंहा जेबो सोमोन्दो गैया सार मा बुंनो नोङो नोंहा आंजों जेबो सोमोन्दो गैया आब' गोसोखौ हमथा सि लाजियासै नों मा बाथ्रा बुंदों थगायसुलि हिनजाव नंखाय सार बेफोर गासिबो नंखायजोब नंखाय फाव फान्दायनाय बाथ्रासोखा नंखाय बाथ्रा बुंनानै दायनिगिरिफ्रा बारग'नो दासान आरो नोंसो नंखाय बाथ्रा बुंदों आब' लाइस्रिया नंखाय बाथ्रा बुङाखै मिस्टार अलंबार ओइ नों सोरलै अलंबार नोंहा जोबोद बोलो गोरा जाथारदों नङासै बियो थानासो नोंनि न' नङा सरि सार नाथाय बिसोरनि बुंनाय बाथ्राया गासिबो नंखाय बाथ्रा नङासे नैबे रिपर्टआवनो गासिबो नोंनि दायफ्रा रोखा रोखा फोरमान दंजोबो नों लाइसिखौ हाबा लागोन ना लाया आरो लायाब्ला नोंखौ सासपेन्ड खालामनाय जासिगोन आइ एम स' सरि सार आंखौ सासपेन्ड दा खालामसै आं लाइस्रिखौ जुलि खालामसिगोन आइ एम सरि लाइस्रि सरिखौनो आंनाव बिनो नाङा नैबे बिनानावनावसो बिनांगोन दिनै बे बिनानाव नङामोनब्ला मिथिया आं आरो नोंखौ मोनफिनगोन ना मोनफिनलामोन आइ एम सरि बिनानाव इट्स अके नाथाय फंसे बाथ्राखौ गोसोआव लाखि आदा जों गावजों गाव अनलायनाय गैयाब्ला
जोंनि बे नखरा गावस्राजोबगोन थेंक इउ सार जोंखौ बे समाव हेफाजाब होनायनि थाखाय थेंक इउआ आंसो नोंखौ होनांगौ जुदि बेफोर बाथ्राखौ फोरमायफैयामोनब्ला आं माबोरै मिथिनोमोन नों बुंफैनायखायसो आंबो हेफाजाब होनो हादों नंखायनो जेखि घटनायानो जाया मानो नोंसोरसो जोंनो खोन्थाफैनांगौ अब्लासो जों हेफाजाब होनो हागोन अब्ला जों थांदिनि सार जागोन दे जागोन सार आं थांसै नामा दानो जुल लायदो आयै ओजों फैलाय हामा नांनायनि जिखौ गारलाजोबखो आंनि कलेजनि ड्रेसआ बोरो मा जाखो आफा आयै प्लिज टेल मी आइ एम सो लेट बेबायदि नायबाय थानोसै नामा मानोथो इसिबां बुरजा जि गारग्लुंजोबखो आफा अह आयै आंनि कलेज ड्रेसआ बोरो रथ' आफा आं नागिरनि नै बेलाय माथो आफा थेंक इउ आयै दे माबार गाननानै ओंखारबोदो आफा नोंफ्रा नेगासिनो दं डाइनिं टेबोलाव गोग्लैफैदो दे आफा दिनै मास्टार बेलासि गारदों मेडाम मादैनि कलेजाव सोरबा अनजालिखौ लोगो हमनांगौ नों आंखौ बिदि जंखायनो नाङा दे आंखौ माबायदि नुदों बुंनायसै समायदोंना नोंखौ बे ड्रेसआव जोबोद समायना नुखाबाय आरो मोनसे खोथा सोरबा जोहोलाव नुयोबा ना खेबसेनो फोरदा प्रफांलि आं बेगलायनि थुद' फाग्लि गाव हाबा देराबाबो थोआ नै आफा एसे जाखाबावदो दा नङाबा उखैबावगोन जाबायलै जाबाय आरो आं जानो हाला आफा आं थांसै थादो आयै दे दा गारिफ्रा मोजाङै दासालाय बाय बाबा एक्सिडेन्ट जासिगोन बाय दे मामि मोजाङै खेल खालामनानै थां मा सुनि सुनि राव जालायखो नोंनालाय एक्सिडेन्टनि खोथा मानो बुंनांगौ जाखो नोंलाय ओरैनोबा दिनैसो कलेजाव थांजेनदों बुरबक बुजिदों नों बिमा आंबो बे गारिनि बाथ्राखौ बुंदों नों हमनो हादों हो I am so sorry. सरि मानसिया माबा मोनसे जायोब्ला मा जानांगौमोन मेगना बबाव नायनानै सालायफालाय ना मेगनासो खाना नङाथ' नोंना मा सुइटार दाबो रेडि जायासै नामा र'थ'लाय दसे 5 मिनिट बाव अब्लानो जासिगोन बाब्रे आरो 5 मिनिट बावसो गुबुनफोरनि बिसिया बिदि नंना नङाथाय आंनि बिसिनो हले बहाबा थांनोबा 2-3 घन्टासो नांखागोन देलायनायावनो प्लिज रनजाय बालि इसिबा हरलाय फिसायासो बिसिनो देलायग्रा सिन्थाय हरनांगौ जाबाय हरलाबो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै होनो हायाबा माथो लाया हिनजावखौलाय
अह डार्लिं सुइटार नों बेखौनो रागा जोंबाय आं नोंखौ ओरैनोसो जंखायदों दे देलायनाया जाबायबा थौदो डार्लिं हाबाब बाजै मा जाखो दावलाहाय था बाजै दिनै जोबोद समायना नुथारदोंलै जों बायदिया समायाबा सोर बायदिया समायनांगौ जाखो बाजै बे खोथायाथ' सैथोथारलै दिनै माबा बिहामजो रानि बायदिसो नुलायलांबायलां मा बुंदों नों सैमा बाग्रा सालाया मोजां हमथानानै बुं जाम्बा जाम्बा केन्द्रा हामगौ बिबाजैखौ बेबायदि बुंनो थांनो थां बिहामजो फा थांनो ओंखारदों गलाबनि फिसाया नंमारगौसो आखलबो गैया मान सनमानबो गैया फैला नोंहा थांगौ थादाय मा बुंबाय थायो नोंलाय खुगा मोजांफोरखौलाय थां ओंखाम जानानै बाजाराव थांना फैदो आंलाय माथो नंखायखौ बुंदों आंबो गियालै बिदि दाउ बिमा बायदि बाग्रांसिखौ सरि मानसिया माबा मोनसे जायोबा मा जानांगौमोन आफा आयै नों आफा दिनै नों कलेजनिफ्राय एसेबां थाब फैबाय सोरबाफोर माबा बुंदों नामा